बै अखाफोरा दिनै ब्लु जायोनोलै खैथायावथ' जागोनरा दाबो ब्लु जाया जादो माथो गुफुरसो दाबो ब्लु जागोन होनदोंमोन खैथानिफ्राय 9:37 जागोन होनदोंमोन ब्लु माथो ब्लुआनो जायासै खैस' बोसोरनि उनाव जायो होनोमोनलाय अखाफोरा ब्लु जायोनो ब्लु कालारनि नायथारनि नायदै गोबावनो मा नुयो नोंथांमोना देखायलांनो नाजागोन आङो दिनै शेयार खालामनांगोन हाजासे जायफ्रा नुफेराखै नायनो ब्लु मुन जायोनो लाइटखौनो खोमोरबावनोसै आं नायथारनोसै जागोन ना जाया औथो माथो जोंख्लाब गोजा जांबाय माथो जामारसिनसै नामा ब्लु ब्लु जामारसिनसै नामा ब्लुबो जायाब्रा दाबो ओइ नै जाबायानो दां वाव बायदिसिना नुमारोथ' आइफनावबो आव टिक अखाफोर अ माय गॉड नैबे महात्मा गान्धीनि खोसोम बावबाय नामा नोंथांमोना बे फैसाखौ दाबो दंबावोसो आंनाव वाव मालायनिमोनलाय बेयो देनां फिसा फिसौनो देखायनांगोन ना हाबाफोर जाबायोब्ला जायाबाथ' गैला 500 बेसेबांबा गोबावनि उनाव नुनो मोनदों मुना ब्लु जाजोबाखै दाबो खिन्थु सोरनाव दङ दायो बियो 1000बो दङ गांसे र' अबेबा हाबसोनानै दङ 500 एसे बुरजायैनो दङ फैदो अखाफोर ब्लु मोनजादो फैदो नायनोसैलाय ना फकास अ माय गॉड ब्लु जाजोबमारबायना जाजोबाखैलै मा दं नै अखाफोराव वाव मोजां नायदोंना सोरनिबा महर बायदि नुलायलांबाय ब्लु मुन हेभि माथो गुफुर जालाय गोसोम जालाय जाखो अखाफोरालाय ब्लु जागोन होननायालाय ए खै बोसोरजों खनसे जायो होनदोंमोनलाय खालामनो आं इलाय ब्लु जामारबायलाय ब्लु मुन जायफ्रा डिजिटेलजों खेबदों मोजांसिन नुसिगोन डिजिटेल केमेरा डिजिटेलजों नुनानै टेलिस्कपजों बेखौ आइफनजों खेबबाय वाव 14 Pro Max जोंबो नुयोलै नै वाव खेबखो एन्ड्रइडजोंबो नुगोन वाव अखाफोरा खारगासिनो नै गोजौआव जोंना सासे खेबखोबावबायसो नै होगासिनो दं जुम खालाम जुम नुबाय दा इलाय हाबाब एन्ड्रइडआवनो नुबावो नै गोगोमनो बोथाबखादों बोरै माथो नुवानो बोथाबजोब्बाय गुफुरनो आरो बेनाव गुफुरसो नुदों नैबाव नायदो नै बोथाबजोब्बाय आं र' सार्फ खालामनाया एसे लागाव ब्लु मुन वाव हाउ लाकि 100 इयार्सनि उनावसो नुयो खायफा बेसाराफोर खायफा सेवगुलांजोबलायलायबाय नुवाखै जोंहासो नुबाय लाकि नाम्बारलै 500नि बेनि थाखाय नुबाय गांथाम जानानै थाबा हामगौलै हरावहाय बे फैसाया फैफिनबा हामगौ साला दंखायोब्रा बेनो फैफिनबा हामगौ साला उनावहाय 500 गोजामा बुक मोनसे दङ नांगौबा सोरनोबा बे फैफिनबा कंग्रेस सरकार फैबा फैफिननोबो हागौ मुन नायबावनोसै Oh my god, totally blue waves.
heavy looking man